125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनांगौ फैबाय थानाय विन्टार सेसनाव। आर्टिकल 280 नि गेजेरजों भारत सरकारा बिटिआरआव थोंजों रां हरनांगौ। डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि बाहागो लानाय सुबुं गौमा जागोन। बिटिआरनि मोनबा जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लायावबो बे सोमावसारनाय हाबाफारिया जायो। 2020 मायथाइनि गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ गोबां जिल्लायाव हानजा सुरनानै सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे सोमावसारनायनि गेजेरजों गासै 9 आयदानि सायाव सोमावसारनाय जायो। बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङै जिल्ला हेडक्वार्टाराव 2020-27 साननिफ्राय जानाय जि बर' गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंनायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो जिल्ला हेडक्वार्टाराव जों रेलिनि हाबाफारि लादों। आरो बे रेलिनि बायदियै जोङो मोनजि दाबि लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जों मेम'रेन्डाम हरदों। गिबि बाथ्राया जाहैबाय जे 125 एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा पास खालामनांगौ फैबाय थानाय विन्टार सेसननि पार्लियामेन्टआव। आरो लोगोसेनो आर्टिकल 280 नि गेजेरजों भारत सरकारा बिटिसि आरो बिटिआरआव थोंजों डाइरेक्ट फाइनेन्स हरनांगौ। आरो बेयाव 60टा समस्ति बारायनायनि बाथ्रा, गहपुरसिम सिमा बारायनाय, गामि थिसननायनि बाथ्रा, बे गासैबो खोथा बाथ्राया बेयाव हाबनानै दङ। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गवालपारा, साउथ कामरुप आरो मरिगाव गासै 312 गामि आरो फुल फेजेड स्टेटास होनाय बिसायख'थि खुंनायनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि रायजो जानाय बर'फोरनि थाखाय एसटि हिलनि स्टेटास जोंनो नांगौ। बेजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइज, जोंनि जिखिनि बर' मिडियामनि स्कुल दङ बिटिआरआव, आसामाव गासिबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे 1500 कौटि थाखा जे भारत सरकारा लिरनानै होदोंमोन, बेयाव अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि जोंनि फसंथान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। बर' लाइमोनफोरखौ थोंजोङै आर्मि, पारामिलिटारि आरो आसाम पुलिसाव रिक्रुटमेन्ट होनांगौ। आरो लोगोसेनो जोंनि फरेस्ट राइट एक्टनि बायदियै हानि अधिकारखौ जोङो होफुंनांगौ। जोंनि जेलाव थानाय एनडिपि सा 6 जाय सिबिआइ स्पेसियेल कर्टआव दङ, बिथांमोनखौ गोख्रैनो हगारनांगौ। गासैबो पेन्डिं केसेसफोरखौ उइथड्र खालामनांगौ। बे गासै 9 दाबिखौ लानानै दिनै भारत सरकारखौ जोङो बे रेलिनि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों। फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव बिला पास जानांगौ जिखुनु बिनिमयाव। आरो जुदि पास जाया, जोंनि आन्दोलना कन्टिनिउ जागोन। 20 तारिखआव 10टा सिख शिड्युलखौ लानानै दिल्लीयाव जोङो सेमिनार खालामगोन। 21 तारिख नभेम्बराव जन्तर मन्तराव धरना जागोन। आरो लोगोसेनो फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि बाहागो लानायनि गेजेरजों मोनसे सुबुं गौमा मास माने डेमनस्ट्रेसन जों बेयाव दिन्थिफुंगोन। आरो जोंनि दाबिया जाबाय भारत सरकारा गोख्रैनो जोंनि एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावनांगौ। 5 बोसोर जाबाय भारत सरकारा जि समाव सुक्तियाव जोंखौ रादाय होदोंमोन दारिकमा माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय, भारतनि नखर मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रिया बेखौ गावनि दायित्व रेसपन्सिबिलिटिखौ मावफुंनांगौ। बर' एकर्डखौ नायनानै आलफाया सुक्ति खालामदों, एनएलएफटिआ सुक्ति खालामदों, आदिबासि, कार्बि, डिमासाया सुक्ति खालामदों, सावथाला सुक्ति खालामदों। आरो गोबां माने एक्सट्रिमिस्ट बा गोबां बेबायदि आर्मस अर्गेनाइजेसनफ्रा गोरोबथायाव फैदोंमोन। आरो बेखायनो बर' गोजोन गोरोबथानि 100% इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों दाबि दैखांबाय। गणतान्त्रिक शान्तिपूर्ण जंगि आन्दोलन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि रायजो राजा आफादफोरखौ लानानै जेब्लायबो हाबाफारि लालांनो गोजोन्थों।